네. 라마야थ' हाब्रुथार 혹시 산다 लाबानो जायो लामायाबो गाज्रि लामाया बिराद हाब्रुथारना बेदराबो बुरजा जाबाय जाबाय 40 केजि आयु गायग्राफ्रा साबेसेसो दं बायदि साखायानो गलांबाय दाना थिखांनो हायाखिसैना बे एथ' बुरजाखौ बांद्राय अजन जादों दा बुरानिफ्राय गलांबाय ना र' साखाखौथ' दिखांनांसिगोन होनबा बाब साखायानो गैला थुराल'सै बरिया सोदोल' खारबानो जाबाय सोदो 5 मन अजन लानाय खोथा अमा बेदर मनसे आच्छा बेदराव मा होफादों बायदि जोगोनार बांद्रायाखै मेजेम दानगारनो थाखाय आरो बयलारबो दंबावो आरो दंबावो नामा सोरबा अमा बेदर जायिफोरबो थागोन ना आच्छा होमबाथ' दिनै जांख्राया गोग्गोमानो जासिगोन रायजोनि जाहैबाय ना साउन्ड लाबबावगोन नामा माबायाव थागोन दामगासिनो दं आया दामबायबो नामा दे होमबा लाबोबायानो खोमा होमबा जानायाव मिथिसिगोन थौ जानायाव आन्दाज लादै ओइ फै थौ अयथासारल' दादै साखायानो गलायलांबावदों आदैया जोबाखै नामा गायनाया जोबहांहां ए बारि सिंजोंसो फैनांगौ जों माखानि जांख्राया नै लामायानो फोथार लामाजों फैजाला हा ट्रेक्टर सालायबाय थानानै लामायानो हाब्रु जाजोब्बाय नालाय थेला लाबोनो उसुबिदाखाय नै बे मालाय गामिनि लामाजोंसो फैनो गोनां जाबाय जायगाखौ मोनसिगोन बियो नैबे फोनायसो ए फोनायसो होनदों बे माइखौ माथो जाहारबारिजों थांनाय बायदिसो नुदोंलै औ मानास खाथिखाबो नालाय हाग्रा खाथिनि जायगा नालाय गायग्रा जायगा मोनफैबाय जायगायाथ' जिरायनो मोजां जादों जांख्राया जोबनायनि लामायाव गायनाया जोबनायनि लामायाव ना या गायनायाथ' जोबसिगोन जोब्बायानो ओइनो सासे खोथिया बाननानै फैदों र' बेनाव एसे सोंनानै लानोसै आबौ
आबौ खाथियाव फैनाय आच्छा आबौ दिनैथ' जांख्रा नङा होमबा औ दिनै जोंनि आग्रांगुरनि आच्छा मा खोथिया बानखो आबौआ आङो बेखौ सापर रायजों रायजोनि नङा होमबा औ रायजोनि थारमाने आवगायाव जोङो मा होनो रनजित गायोमोन बे रनजित गायनायाव जों गोबां खम मोनदों आरो उत्पादनखौ एबारावहाय सापर गायनोसै औ दा जों सानदों सापराथ' ओरैबायदि जायो जोंबो न'आव गायना मोनफेरनाय दा मथा मथि बिगायाव 3 मन 2 मनबा बारा ओंखारखागोन आरो जों दिनै बेयाव 15 बिगा गायबाय आरो दा 4 बिगा गायबाय नैबे टाइमाव 15 बिगा गायखांबाय मोनालागै 4 बिगाखौ गायजोबनो हाथारगोन हिनजावफ्राबो होनदों सोरबाबा ओंखामबो एसे लाबोदों बेयाव 15 बिगा दं होमबा ना औ 15 बिगा हा ओमफ्राय बैयाव आरो 4 बिगाबाथाय 19 बिगा जाहैसिगोन गासै 19 बिगायावबो सापरखौनो गायजोबगोन नामा सापरखौनो गायजोबगोन देग्लाय सापरा फिथाइया मोजांसिन जायो जाहैबाय औ फिथाइया मोजांसिन जायो जाबो दिनैथ' जांख्रा हिसाबै जांख्रानि नामाव जानाय लोंनाय मा मा लाबोदों बायदि औ दा जोङो अमा बेदरबो लाबोदों 20 केजि लाबोदों मा अमाया 20 केजि ओमफ्राय बेनिफ्राय बयलारबो लाबोदों थारमाने जानो खायसे अमा जाजोबा नालाय औ जों बयलार लाबोबाय बयलारबो लाबोबाय एसे बयलार सेरबा लाबोजाथों 5 केजि ओं आरो सोरबा आरो एसे एनै माबा धोरोमनि मानसि दं बेखौ पनिर संदों पनिर बेखौ मा खालामगोन जों थान्दाफोरजों गावसोर जायोना जाया थान्दाबोथ' लाबोदों होमबा लाबोदों ओमफ्राय जौ हिसाबै ओरैनोथ' बर' हारि हिसाबै निसाखौ एसे एनै जांख्रायाव बाहायखायो नालाय औ गोजा लोंग्रां गोजा होबाय गिसि लोंग्रां गिसि होसिगोन आरो थान्दा लोंग्रां थान्दा होसिगोन आरो बेनिफ्राय माबा पनिर जाग्रा पनिर होसिगोन अमा जाग्रा अमा होसिगोन दाउ जाग्रा दाउ होसिगोन दाउ जाग्रा दाउबो लाबोदों नै जाखांबानो बै बिगाब्रैखौ गायो सानसेनि रानहांसिगोन बेथ' जोबनायनि लामायाव फैबायानो हनै गायखांसिगोन मानसिफ्रा ओरैनो ओमफ्राय बेखौ गायखांबाथाय जानायखौ होग्रोसिगोन नामा औ बेखौ जानायखौ होग्रोनोसै होमबा दानि अखा नङाथ' दहाय जोबोमोन बारबो बारदोंना दहाय अखाजों लोगोसे ओंखायनो गोजांनानै दसे जिरायथ'नांदोंमोन खोमा माने आङो गोदो गामिनिनो आफादगिरिमोन दा नैबे उन्दै उन्दै गथ'फोरनो दिनै आफादगिरि गोदान सायख'दों आरो बेनिफ्राय सेक्रेटारि गोदान सायख'दों आंखौ एडभाइसार हिसाबै दोननायखाय आं बिथांमोनजों बिहा होनो बे फोथाराव थाफैदों आरो नंगौ थारमाने गोदानजों लोगोसे गोजामा थाफायोब्लाथाय खामानि मावनायफ्राव गोदानफ्रा सोलोंनानै लानो चान्स मोनो सोलोंना लानो हायो आरो माने एक्सपिरियेन्स गोनां मानसिनिफ्राय माने मोजांसिन जायो आरो सोलोंनानै लानाया दा सानसेनो रोंखानानै फैखाया दा फैया बयबो सोलोंनानैसो रोंगोन नै बिथाङा जोंनि नैबे गोदानै सायख'जानाय गामिनि आफादगिरि आफादगिरिया खोथिया सानगासिनो नै खोथिया आग्लायनायखौ फानगोन खोमा बथाय फाननो नागिरदोंना औ जांख्रानि नामाव बक्सबो लाबोबाय दे आबौ साबायखर थाबाय आबौ मिथिहोनायनि थाखाय जांख्रानि नामाव नै जांख्रानि नामाव बक्सबो लाबोबाय मोसादो जांख्रानि जांख्रायाव फोननांगौ ना गायनो माबायदि जादों आबै गायनो माबायदि जादों हाब्रुआ खम दंना अबेबा दे जोबथारसिगोन दे लाइनसेल' जिरायबा अबेसे राननायाव मोजां जागोन आरो ना लाइनसेया जिरायबा मोजां जागोन राननायाव मोजां जागोन लाइननिबा लामाया गारि फैनाय नंला दे गुवारैनो दोनदो आदा गुवारैनो दोनदो रेखा रोखाया ओंखामबो जादों माथो रोखा नायलाय
मा ओंख्रि जादोंलै बारासो मोनलै अमा बेदर जोगोनार आलु भाजा दामना होदो सावना एसे एसे Amo, beliau sejenak ni. Amo ni. Kita tak kembali sampai. Go!